दा जि पलिटिकल डेभेलपमेन्ट BPF दलाव गुबुन गुबुन दोलोनि खामानि मावनाय UPPL कर्मीफोर BJP कर्मीफोर आरो GSP कर्मीफोर कंग्रेस मानसिफ्रा BPF आव जइन जानो जोबोद गोसो जादों आरो बेखायनो बे प्रग्रामफोरखौ खालामनानै जों बयखौबो बे स्कपखौ होदों उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार जेरावबो हाजार हाजार UPPL निफ्राय फैनानै BPF आव जइन जागासिनो दिनै मुसलपुराव जादों दा बावैनो जासिगोन जयनिं प्रग्रामा दा बेसेबां जइन जागोन आं बेनि नाम्बारखौ मिथिया किन्तु हाजार जननि बारा BPF आ रावबो राजनिति दलजों एलायन्स खालामनाय नङा BJP जोंबो एलायन्स खालाया कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया जोङो इन्डिपेन्डेन्ट निजा बबियायै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो निजा बबियायैनो गोदोनिफ्राय जोङो जिहेतु इलेक्सन गेलेबोदों बिदिनो गेलेलांगोन आरो जों नुनो मोन्दों जे एबार UPPL सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेतु मुगैथारबाय ओंखायनो UPPL खौ नागारनानै जोंनि रायजो राजाफ्रा BPF आव फैजोबगोन आरो BPF आ हारसिङैनो इलेक्सन गेलेनानै देरहागोन बे खाथां बे खालि राकेशनिल' खोथा नङा बिसोरनि दैदेनगिरि प्रमद बर'निफ्रायनो आरम्भ खालामनानै दिनै रायजो राजाफ्रा बयबो बिथांमोनखौ मुगैबाय आंगायबाय ओंखायनो मुसलपुर एबा गासैबो जायगानिफ्रायनो मोनफ्रोमबो ब्लकआवनो UPPL नि कर्मी आरो नेताफ्रा BPF आव जइन जादों आरो बिसेसकै नोंथांमोननि बे मुसलपुरनि EM राकेश मानव गेदेर राकेश बिथांनि स्वभाब चरित्र बिथांनि जि खोथा बुंलाबायनाय गोदाव सोरावखौ रायजो राजाफ्रा नुबाय लाजिबाय खालि गावनिल' मान सन्माननि खोथा नङा बयबो रायजो राजानि मान सन्मानखौनो मुसलपुरबासिनि मान सन्मानखौनो बिथाङा सुरमात खालामबाय ओंखायनो बिथांखौ नेता बायदि लायाखिसै दिनै बयबो मुगैनानै BPF आव जइन जाजोबनायानो साबसिनसै होननानै बयबो फैजोबदों माने सानसे समाव BPF आ जिर' जागोन ना UPPL आ जिर' जागोन बेखौ रायजो राजायासो डिसाइड खालामगोन बे खोथाखौ जोङो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों रायजो राजाया जि दलखौ मोजां मोनो बे दलजों थांगोन आरो जाय दलाव गैया बियो शून्य जागोन दिनै नुनो मोन्दों जेसेबांखि थगाय रायजो राजाफोरखौ हमथानो नागिरा मानो बयबो BPF आव फैफिनजोबनो थाखाय इच्छुक जोङो BPF दोलोआ जाहैबाय BTC नि रायजो राजानि दुख खस्थ'खौ जोङो बुजियो बयबो BTC आव थानाय जाथि गस्तिहा जातीय समस्या दङ जोंनि ओनसोला अति बेकवार्ड ओंखायनो बे बेकवार्ड एरियायाव बोरैहाय इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार बोरैहाय जौगानायनि अर्थनैतिक आन्तगाथनि निर्माण खालामनो हायो जोङो दल हिसाबैनो बेजों जड़ित मोनफ्रोमबो जाथि गस्तिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो BPF दल हिसाबैनो मोनफ्रोमबो जाथिखौ माने कनफिडेन्सआव लानानै बिथांमोनजों जोङो सावरायलायो हानायखौ हागोन होनो हायिखौ हानाय नङा होननानै बुङो दा तद्रुप बेबायदिनो जोङो BPF आ आगोलदों मोनफ्रोमबो जाथि गस्तिफोरजों रायलायदों मोनफ्रोमबो धर्मीय अनुष्ठान प्रतिष्ठान आरो धर्मीय नेताफोरजों जों रायलायदों जे BTC खौ माबोरैहाय खौसे खालामनो हायो माबोरैहाय जौगाहोनो हायो बेनो जोंनि फैगौ इलेक्सननि मूल मन्त्र आरो बयबो मोजां मोनदों बयबो जों फैगोन 3 बोसोराव जौगानायनि खामानि मावबाय होनना बुंदों मा फोरमायगोन बिथांमोनहा जौगानायनि खामानिनि मोनसे नुजानाय बयबो नुनाय मोनसे बुंथों बहाबा ओरैबायदि अनुष्ठान खालामनाय जाबाय बहाबा ओरैबायदि प्रतिष्ठान खालामनाय जाहैबाय बहाबा गिदिर मोनसे इनफ्रास्ट्राक्चार क्रिएट खालामनाय जाहैबाय गंसे इरिगेसन बानायनाय देखायथों रायजो राजा बे हालुवा मानसिफोरनि थाखाय गंसे दालां
बानायनाय देखायथों जे 15 बोसोराव BPFआ जेरैबायदि आइडिनि दायाव गंनै दालां बानायदों फाग्लादियानि सायाव खालायदों अदालगुरिनि बे मामा दै बेफ्राव खालामदों बेबायदि मोनसे दालां बानायबाय होननानै बिथांमोना देखायथों ओमफ्राय अनुस्थान खालामनाय बिथांमोना शिक्षानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे शिक्षा अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों जोंथ' नुवाखै रायजो राजायाथ' नुवाखै मा नुदों दोंसे गोदान लामा बानायाखै जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिं खालामाखै जों बेखौसो नुदों गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानाय नंला बे हिसाबै बेबो गैला गतिके बेबायदि माबा मोनसे मावदोंब्ला रायजो राजानि सिगाङाव बुंनानै लाथों खालि BPFखौल' बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो बबे न'आव बिथांमोन बानायनाय ना BPF दोलोआ बानायनाय